जों तिनि फाइसाब कायजाक जिरु ग्राउन्ड रिपुनानन बागिने 12 रामचंद्र गाड आसुकथाय एडिसे आसुकथायनि मारे हादुक चमुनिव अ जागा मानखा जों तिनि त्रिपुरा मथानि कैंडिडेट सुहेल देब्रमानो ताकुनो पुइलानो लामसगो खुंफैतिबियो हामबाय बेलेखेनो पुइलानो सोंनामु सोंमा हंके नों आसग हाई क्वालिफाई बरक बाहाके बयस बु कम खो बाहाके फाट सके अजराव राजनीतिव नखका तामनि बागि नखन नांगा एक्चुअली आं पुइला सिगां ओपनलि राजनीति अंखरमाता 2014 लास्ट दिगिर अंखका जेफ्रु त्रिपुरालेण्ड होनो जों आफोर बेलाखिनो कवरबाय जालायो ता हिंके अ त्रिपुरालेण्ड लजिकली अ सिस्टेमाव दङ गावन बागै जों कग दङ कायसा युथ दङ कायसा युथ हिंगा कायसा सोसाइटिनि बैकबोन एबा समाजनि बेकरें नों जेफ्रु जों युथ जाग्रु नाय आफोरनो जों जिन समाजना ट्रिक ट्रिक जों थुमसाबै थांजा खालायमानायनि खाकावो तै आं इंस्पायर काचिनि आं पुइला फ्रु जे पॉलिटिशियन आं फॉलो खालायो अरविंद केजरीवाल दाबो एट प्रेजेंट दिल्ली चीफ मिनिस्टर वन फॉलो खायो तै बुबाग्रानि सामनो तो आगिनि सिमन आं वन फॉलो खायो बो जे कुबियो साम खालाय दङ जे कुबि कक सावो माने हाइनो कक सावैबो हाव ओरितनिया सामैबो प्रमाणिबो गामते काहाम लीडर जों जरा मानि दङ गा अ जरा काहामनो जों यूज खायनान बागै जों बिसंगा आवगना नाव हने जरा कासे जे बदल बाय दाल जाक दं माने आईपीएफ टिव आफरु तो नों त्रिपुरालेण्ड रक अब अंगला खनैनो आरो नखर फेमनके ताबु तो ग्रेट त्रिपुरालेण्ड के अब अंगला हिनमानिया अब सिस्टम दङ लजिक दङ बट जे मेन के जों लीडरशिप ऊपर डिपेंड खायदो पार्टी हमेया पार्टी जो तो पार्टी का हाँ लीडर बो जो तो लीडर का हमें आं खाकाव ची परसन बिजि ताके जों नायो थानसा कुन नासले माबे सेजालाय माबे जों कुनि थानसा गैमाया अब गास मेन पॉइंट के अब आं साना मुसुंगो लीडर बिसि लीडर दङ दो जे लीडर जो तो लीडर न थुमुई रगै चाबै कप्लाइंग माने खरसा लीडर दं अब के बोबाग्रा इंगे ओ काम जरा काम लीडर माने दं गाय जों ओ जरा न जों पब्लिक यागो जों याफरनानि जों बालाय नांगौ दं तावसु जरा जेसे नों कैंपेन खालाय दङ अ जराव लुखुरंनि बुबहाय चुबा ममा बुबहाय सारामान बुबहाय रेस अब मान अच्छा लुकुनि रेस्पॉन्स बेलेखन काहाम थाङै जुकुल पालिया अरो फायदे चिनरो फायदे सापुं जों फुङाय किनो ते काप सनंगि बो अंखलाय जों चिन जो तो लीडर सनुगि दंना तेबो तंखा जों दिन नगो हाबसिने हिनै ते लामा लामा तंरु बाय खेजान नगो जों कमानो डेली जों दूर बिजितनो जों 250 एबा 200 बाइक तो लगी तंगै न ते गाड़ी बो लगी तंगो जे कामी हाबो आरे न उरुखे अंखर पब्लिक रो तांगे के पब्लिक रो चिनि बोबागरन जे थानजन खरनो बर यासाक खा पब्लिक रो जे बोबागरन कुबुनि जे सामुंग न बर नुक खा आन बगै हानि बोबागरा से हानो मथांना बे बसाय फाइफिक हंगाय जों तांग लगिरिया तंनाय अब कायसा पब्लिक नि कायसा वन सुगमानि एबा जों कुबै जे बोबागरनि थानजन खरन पिरै यासाक जागमन आव कायसा मारि इनका ताव जे थानसा हनैनै जों जतन थानसा बा हनैनै सालाय दंमानि जे त्रिपुरा साराव जतन थानसा माने अ थानसा मारिबो ताबु कायसा वा पेखाक मा हेके पेखागै तंका त्रिपुरासा किसिं त्रिपुरासा बुलाय तंका बुइखेबा मनैलाय तंका अ जागाव नों ताम सानाय एक्चुअली बुलाय मा कुननि सॉल्यूशन माया सेजालाय मा कुननि सॉल्यूशन माया जों नांगौ लजिकली सिस्टेमेटिकली जों सामखलि नांनाय जे जागाव दिनि कनि बिसिं कक जों थानाय जरगबो जों चिनि आमसानि लुकुरनो आंगबो एपिल खलायो एबा खोब खनाव चिनि लीडर रक आनि माफानि समन पान सिंथुं आनसला अक्राफान सिंथुं आनि आनसले कुसपान सिंथुं आनि कगनरे बर मुंसा सामुं खलायो एबा सानजे कलागन बर सातांगे नगो सुरुप चारब जानो नगो कुन दिनो नगनि अंखर बर होय हुल्ला खलाया बुइनो गेट तो लाथि देना अमदे कल्चर क्रि माने बुइनो हामे सिद्रासन केसे एबुस वर्ड जे नग नग थां हिन्नानि अमद्र कल्चर चिनर क्रि बेले पीसफुली चिन रामजनगन बरक बेलेन सिनाय बेलेन बुजिनाय बेलेन वानसुमन क्रि इनके ताकलायनि जे अचंमारिबो एडिसि चंमारिबो अर तो नों बाय बाक्सा बासने निने आगिनि बदलनि आईपीएफ तिनि मिन्टु दे ब्रह्मा गाके सीपीआईएम नि जयश्री कांग्रेस नि सुबल जमाती अंके अबरंग बिसिंगे नों सापनो निनि अपोजिशन क्राक नि वानसु एक्चुअली अपोजिशन क्राकिंग तांके हमन क्राकिंग वानसिया तांके पब्लिक खरंग जतन सेले कप्लाई पब्लिक सब काम सब हमिया बेलेकन शिवो ताबुंग जे पब्लिक बेलेन स्मार्ट पब्लिक कुन दिनो डाउन खितां वानसुदी नांगागा जों नेता से पब्लिक नि सिरंगि मा थानाय तांके पब्लिक आसो सिउ आंगो राइट टू चूज राइट टू वोट दंगो बंग थानि ता बरन चूज खनायाबो ताबो गे आं खाखलायाव मनो जे कुबुनि खरंग यासगै ताकलाय पब्लिक जयिंनाय
te kaisa sungmung gake paithak phaisingo sungmung tongnai je o amsaini nung je campaign khalai thangte tamo do jingjal rok ba সমস্যা nukha আচ্ছা जोंजाल तो ताम सारनि कायसा कक दंगो कायसा कुबैनो तुम प्रुफ खायनो थांगाय किसा माने पेशेंस मा दंगो धैर्य दंगो जे जागाव जों तो कुनो क्षमताव क्रै प्लास रुलिं पार्टी जे तंमानि सिक्रि चक्र माने बुफरे साब्रे अमाहार गोबां घटना गाफियाबा जों बुलायरियाबो जों कासयतुबो ताके थानाय नर इन्सिडेंट खोना एबा नं न्यूज चैनल ति नक टेलिकास्ट खायगा अब तो आंबो टाइम मालेबा नायजागलि आई एम सॉरी फॉर दैट बट कायसा साना नायो सानै जरावबो बरक कयेकटा बुं नालिया चिनि अपोजिशन पार्टी न बुं नाम चालिया अब तो लुक्रं सि दंगो बरक 7-8 जना आं 70-80 जना रंगाना चिनि बरक दंगो 550-600 जना मत जों मियानि प्रोग्राम 22 तारिख प्रोग्राम नति जों माने प्लान खालाय दंलाय ताम खालायनाय प्रोग्राम बागै ताम गोबां जों प्लान खालाय दंलाय जराव बरक डाइरेक्ट कुकिर रक्तुय कामिनि पाराने वानसा बीजेपी रक्तुय याकै बरक जोंना एटाक खानाय फायमानि फियाबा आ जरो तुम जदि बरक हौहै बुलायफाय जों बुलायखांगाय गोबां गतना थामो फियाबा जों खालायरिया तां खालायरिगा जोंनाय पीसफुली डेमोक्रेटिकली जों इलेक्शन कानाय कामानि आगोल जों लुकुरनो पावर याफारनाय अब जों नायो आबन बागै जों लिडारक के बुकुनु कक थाइसा सित्रा सामग्री याक कायसा तिसान्ति साया अब तो माने चिनि लिडार आनि कक थाइसा सिंया वेबर कुनि याक सिति साया इवन आंति सानना बरिया तां हिगे चिनि कल्चर बया बोबागार जों कुन दिन बोलायने तकलाय कुन दिन फोरोंया बोबागार साव थानजान खरं बिरदि आबाहानि यासाक जागनाय तां हिगे जों कुबैनो लामा लाङै थांनाय आबासे पाइथागो नों लुकुरंनो ताम खोसाना मस लुकुरंनो तो आंगाबन खोसान मस जों तंगोसा तंनांनाय इलेक्शन थानाय फायनाय पार्टी थानाय फायनाय मिनिस्टार थानाय इंनाय एक्स मिनिस्टार लायनाय एमएलए लायनाय एक्स एमएलए लायनाय अब तो थानाय अब के सिस्टेम दंबा डेमोक्रेसी वो दे दंबा जाने मुचुमानि चुज खायनानै बंग राइट्स दं फियाबा जों तंगोजांले जों तंगै थांनांनाय आम जायो ताब कोनि बिसिक नोंआनो ताब फाय सिमनानै बर तुय नों गुना थुमै आकै बुइकलांखा सिमनानै बर कि आंबो लग लग तंग मानो देले जों बाय जोंसे तंलाय नांनाय थानसे खलाय जों खाबाक्सा फानबासो याकबासो खलाय जों एरियानि आमसानि डेभलप खायनांखाय आमसानि लुकुनि खरां नांखाय जों चिन लुकुबाय तंनांनाय जों हाजार बरक फाय जों एटा खायबानि जों ओवर ऑल कल्चर जों जाहाते जों दायतै चिन आमसायो जों पीसफुली तंनांनाय बेलेखन हामबाय निने बिजि शेड्यूल नि बिसिं तिपाना सुनो खुमपैतिबने जरार मानबागै नन बेलेखन हामबाय के नुखा खाबान ताकुक ते बुखुकसं बंकति प्रामथानि बासानाय ताकुक सुहेल देव ब्रह्मा 12 रामचंद्र घाटनि बिनि कक नरखनाका तेबो जों मांगपिलि फुनुंनाय गुबुन आसुक थाइरंनि गुबुन कैंडिडेट दंनि कक बु नं बसखां तै फायनाय नाय तुंदि खुमपैतिबि जतन न हामबाय 어양새 시리와 게스 빠타가 불러사 따와 게스 바나 하는 따보만 하는 불러사 게스 빠시 타그라 गेस बा गेहायदा मुंसो अनाना करै बारदे गेस ति प्रबस कइजा ना जों लाइनो बासना नांगो ना जों बुकिं खायना नांगो ताबुनो थानाय तेतुबि फायनाय आव अ कक सैनो ताबुक नरकनि सामो फाइ सफायखा बारति गेस अरो नों मानाय 21 केजि बाय 15 केजि नि गेस सिलिन्डार बेटर अवेलेबिलिटी better size ते बेटर सर्विस बारति गेस दुर्जनगर एयरपोर्ट रोड फोन नम्बर 7640998623